आंनि गासैबो अनज्लायग्रा लोगोफोर बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाबाय आरो बयनिसिमबो गोसोनि रंजानाय आरो गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय। आं मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननिसिम। आङो दायो जोंनि BBCनि 97th एनुवेल कनफारेन्स बेयावहाय दंगासिनो दङ आरो जोंनि गाहाय आलासिया बेंगालरनिफ्राय आङो दाख्लैनि ब्लगाव खोन्थाखादों आरो सासेया नागालेण्डनिफ्राय। बे नागालेण्डनि डक्टर एलसन आबनमाइ बिथां सारा गाबोन फुंनि समायावहाय मोनसे मेथाइ हिन्दी मेथाइ एबा बर' बियो प्रेजेन्टेसन खालामगोन। बेनि थाखायनो बियो रिहार्सेल खालामगासिनो दं। बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। सारा जोबोद बिदि रोजाबनो गोरों आरो दामनो गोरों। नोंथांमोना नायनो हागोन। आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। जोंनि सारा दायो सार्भिस जोबनानै सोलोंदोंमोन। दा सोलोंखांबाय। मोजां नायनानै लादों। गाबोनहाय इयुथफोरनि थाखाय स्पेसियेल मोनसे सार्भिस जागोन। बेवहाय सारा इसोरनि बाथ्राखौ लाबोगोन। नोंथांमोन साफ्रोमबो लाइमोनफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जादों आरो सारा दोंनैसो बेबायदि मोजां मोजां मेथाइ रोजाबनानै खोनासंनो बिथाङा थामथिम जागासिनो दङ। नोंथांमोना खोनासंनोबो मोनगोन। छोटी छोटी बात से प्रेक्टिस खालामखांबाय। दा रेस्ट लाहैसिगोन। बयनिसिमबो गोबां हामबाय होनाय थाबाय दिनै भिडिअखौ नायनायनि थाखाय।
Good night everyone.